Tam bagero sok bagetini 16 December 2022 जों दिनै फाइमानि उद्देश्य अंकापनो टीपीसी नि माध्यमे जे एसिस्टेंट प्रोफेसर kokborok 22 टा पोस्ट एडभार्टाइजमेंट खाजोंमानि अब अक्टोबर मासनो रिटन टेस्ट ऑफ पाइबी कंप्लीट तावफानो बाइबेट तलांगै बरंनो ऑफर जागिया और जे जों तिप्रासा बा ग्रेटर इंटरेस्ट जेटा एसिस्टेंट प्रोफेसर kokborok abo বিভিন্ন কলেজ বরং রকজাকনাय অব তলাং জাখা মানে চিনি kokborok অনেক বসখাङा हागुनाय आ इंटरेस्ट नाहारै ऑन बिहाफ ऑफ TSF निंगै जों खरकटाम प्रतिनिधि निंगै दिनै खरकटाम प्रतिनिधि निंगै चिनि ऑनरेबल मिनिस्टर एडुकेशन मिनिस्टर सार रतनानार बे मालालाय मानि सते काहाम बो जोंनो कग्रखा कभारेट खालायखा दिस मान नि बिसिङनो अ ताल नि बिसिङनो बरनो बाइबेट नाहारै अलमोस्ट कंप्लीट खायनि हिनि जोंनो ग्राक खाय कग्रवो बो बाय कक सालायमन परे चिनि बखावो अबने खाचमा मखा चिनि जेस नायमु चिनि तिब्रासानि सानमु बा TSF नि सानमु बसखाङो देबो कल कटरनाय बा चिनि अ सान सक्सेस नाय जों लुक माने कबुंमान नारगो एके बनो बाहायनो जों हामबायना मुजुङो जों चिनि ककनो ब नारगमानि बागै बा जोंनो कग्रमानि बागै हामबाय सोरनि सिनमुंखाय आं TSF नि प्रेसिडेंट बिशकुमार देबरमा yang